बाबु बाबु फुजा थांसै नों मा बायगोन एबार ट्रेक्टर बायगोन गासिनो फुजायाव लोगोफोर नै दा फुजा मोनैबा नायदो गेट मोनफैबाय लोगोफोर नै फार्स्ट गेट दा जों गेटआव हाबलांनोसै नै नुबाय फार्स्ट गेटआ नै बायदि आरो सिङावबा माबायदि जाना दं हाबलांग्रोनोसै गेटआव मोनफैबाय लोगोफोर नै मेन गेटआव मोनफैबाय दा सिङाव हाबलांनोसै माबोरै बोरै जाना दं सिङाव ना होमबा नायलांसै सिङाव फुजायाव मोनफैबाय दा फुजा गेजेराव मोनफैबाय फिल्डआव नामायबाय बाबु बाबु ini गारि गाखोनाय हे ini माने ini बाबु बे गाखोगोन होबा हा ए गाखोगोन हा गाखोगोन ना बाबु होबा गाखोन दे गाखोगोन एकस' नै एकस' मा खेबे 100 गोजा नामा 200 नै 100 नो मा बागै एकस' बेबो 100 नै दख'ना सख'ना साफा दं एसे फुरा खेला सोलिगासिनो दंखायनो सावमिन दखान ओंख्रिजा नुगोन बल खुबैनाय गिलास खुबैनाय बल जोनाय सब नुगोन आरो खिसा बाबु गारि बायगोन नामा बाबु होबा गारि बायगोन रायगासिनो नै बाबु मा बायगोन होबा हा मा बायगोन हा तुला हा मम' नांगौ जेरै मेरैनो दं नै मनियारि दखान माखाया मिथिगौ माखौ लानो माखौ मानो जाखाजोबो नै बेगानो साफा जेरै मेरैनो दखान आरो जेरै मेरैनो जेरै मेरैनो दखान सथि बिराद बैथारदों फालो आसान बायनो फिसाजो जानाय आसान बायनो खोन्थाग्रायाबो पटल फिथाइजोंसो खोन्थाबावो मिथिगौ बखल फिथाइजोंसो Soer bisa aja dah pun dah jalan. Asal ni, asal banget ni. Pati eta 50 taka, sahkap sota 50 taka. Nah, agak masuk lagi. 20 taka. Tangos 50 pin, 20 taka. Lalu ni 20 taka. Leher gari harga sini leher gari ni. Leher gari ya. Berat boza gini leher gari ya. Boza asal lagi sini Nagortola.
दाननो गाखोनायसै एबार माबायदि गाखोनायसै नै गाखोग्रा माखाया जोंहाबो रेडि जागासिनो गाखोग्रा माखाया गाखोनो रेडि जागासिनो गाखोनायसै Hey, wey, đâu đây này, ê rồi này, ha, thấy bao đây lên, lên gari bóc hay bóc, Yêu gặp cái bề ấy, sao mà leo này? sao đây hay gặp cái bóc vậy? Telegram सबमे ला सारना फैयो बिजाबो दं खावसे आरो खावसे नै खावसे खिथाब सारना दंबावो ओरैबायदि जे गेलेग्रा फैदों ओरैबायदि गेदेर जादों मानसि एबारनि बायदि गेदेर जाफेराखैमोन आरो मानसि फार्स्ट टाइम गिदिर जानाय बायदि जोंनियाव Progress এই পথে চলাচলের পর আপোনালোকৰ বাবে অতি মূল্যৱান তথা অত্যাৱশ্যকীয়